लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। आखाइ हमनानै थाबायनायखौ नों माबोरै बावगार हाखो? नों माबोरै बावगारजोबखो? हाया सना नोंखौ बावगार हाया अरायबो। हाया सना नोंखौ बावगार हाया अरायबो। आंनि जिउनि अनजालि बावगारलांबाय नों आंखौ दिनै। दुखु होलांबाय गोसोआव आंखौनो खामग्लिलांजोब्बाय गोसो गोरबोआ आंनि सहाय हालिया
बावगार हाया अरायबो हाया सना नोंखौ बावगार हाया अरायबो आंनि जिउनि अनजालि बावगारलांबाय नों आंखौ दिनै बेकार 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 आंलाय बेकार सेंग्रा बेकार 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 आंलाय बेकार सेंग्रा दानि मुगानि आंलाय सासे बेकार सेंग्रा हे दानि मुगानि आंलाय सासे बेकार सेंग्रा बेकार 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 आंलाय बेकार सेंग्रा बेकार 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 आंलाय बेकार सेंग्रा फरायनाया फरायदोंमोन बिए पास आंलाय साख्रि बाख्रि नागिरब्लाबो मोनला माथो जिउआव आंहा थांखि गैला दिल्ली मुम्बाइ थांब्लाबो जेबो जाला हाल खदालावबो उदायखाया खामानियावबोथ' जाखाला अखा नायब्लानो बिमा बिफाजों खामानि गैया होनना रायजाग्रा जिउआव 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 आंहा जेबो जाला जिउआव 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 आंहा जेबो गैला बेकार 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 आंलाय बेकार सेंग्रा बेकार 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 आंलाय बेकार सेंग्रा गामिनि मानसिफोरा बुङो आंखौ उदां उदां बेरायनानै जायो होनना देग्लाय सानदोंमोन आं हाबा लानो गोसो थोनायाबो नागारलांबाय बैसोआबोथ' आंनि बारग'लांसिगोन खानाय दारियाबो मोनलांबाय मा जाबावगोन आं सानना मोनला थैनोसो आं गोसो जाबाय जिउआव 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 आंहा जेबो जाला
जिउआव आंहा जेबो गैला बेकार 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 आंलाय बेकार सेंग्रा बेकार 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 आंलाय बेकार सेंग्रा